खुलुमबाय। 20 बोसोरनि 20 जुलाइआव मोनसे गाज्रि जाथाय जानानै थांदों। सासे जोंनि बर' गथ' 10 थाखोआव फरायबाय थानाय हिनजावसाखौ साथाम लम्पटफ्रा लाव जिहाद खालामनानै थगायनानै लेंनानै लाबोनानै साथामजों लोगो नांनानै बिसोरो जिनाहारि खालामदों। बरतलानि तिनिआलि भारा न'आव। बिसोरनि मुङानो जादों नासिरुल शेख, इस्लाम आली आरो फिर महम्मद। चिराङाव साथाम लांसुनियाया सासे बर' हिन्जाव गथ'खौ 16 इयारनि बर' गथ' हिन्जावसा गथ'खौ मुगैथाव जिनाहारि खालामदों लोगोफोर। ओरैबायदि जादों आसामाव ना। व्हाट हेपेन माने आसामाव मा सोलिबाय थादो? ओरैबायदि लासिसिं सोरबा बर' गथ'आ नै मुस्लिम सेंग्राजों गाज्रि मावजानाय, दा नै जोंनि बर' हारियानो मावजालायबाय माने गाज्रि खामानिखौ माने मुगैथाव जिनाहारि खालामजालायबाय मुस्लिम सेंग्राजों। जोंनि बर' हिन्जावफोरा जोंनि बर' गथ'फोरा मानो थगायजायो गुबुन हारिजों? बेखौ आं साननानै मोना दे। एकदम दिमागा मा जाजोबखो बिसोरनिया? दा बर' गथ'फोरा स्कुल थांनो होनना थाङो, थगायजायो। एक्सुवेलि बिमा बिफाया एसे गोरों खालामनानै दोन बा फोरोंनानै दोन। दा बिमा बिफाफोरनिबो दाय नङा, मानो होनबा बिमा बिफाया रावनिबो गथ' गथायखौ गाज्रि लामाथिं देखाया। स्कुल थांदों बा कलेज थांदों, मोजां जाना फैथों, आंनि फिसाला फिसाजोआ मोजाङै फरायथों, बेफोरबायदि सानो। नाथाय गथ' गथायफोरा मानो साननो रोङा जे गुबुन हारिजों थगायजानाय? दा नै चिराङाव ओरैबायदि दावराव। आंनो मियानिफ्राय शेयार खालामगासिनो भिडिअफोरखौ। आंहा टाइमाथ' आं होगासिनो भिडिअखौ, नाथाय टाइम मोनथ'वाखैमोन नै मोनसे भिडिअखौ होनो थाखाय होना होबाय। दा नोंथांमोना साननानै नाय, बर' गथ'फोरा मानो थगायजायोलै गुबुन हारिजों? सोरबा नै बिहारि सेंग्राजों लांखारजानाय, मुम्बाइ बेंगलर देहा फाननाय गुवाहाटियाव मा जाजोबखो बर' गथ'फोरा? ओमफ्रायो लाजि मोनो बिमा बिफाया ना, बिमा बिफाया लाजि मोनो भिडिअफोरखौ नुयोब्ला। आंनि गथ' ओरै जाबाय, उमुक ओरै ससियेल मिडियायाव गिदिंजोबबाय। गिदिंखागोन ससियेल मिडियायाव, नोंनि फिसाजोआ जिथु दायखौ मावदों खालामदों। दा आरो आं सानो बै दायनिगिरिखौ डाइरेक्ट एनकाउन्टार खालामनांगौ। रावनिबो सरकारनि नियायसै बिनाङा, होखा। बे दायनिगिरिखौ मोनबा ना फिनिस खालामखा। सरकारखौ नों नायगिरबा पुलिसा ओरैनो जोबनासो दोनगोन, बेखौ जेबो खालामा। बेनिखायनो रायजो राजाफोरा ओंखार, बै दायनिगिरिखौ आथिं आखाइ सेफाय बा फिनिस खालामखा। ओरैनो गारनाङा बेफोर दायनिगिरिखौ। साला उन्दै उन्दै गथ'फोरखौ साला बिसोर जेबो बुजि मोना मा मोना। थोद, ओरैबायदि रागा जोङो। आरो बर' हिन्जावफोरखौबो आङो बिराद रागा जोङो दे। मिथिखानानै बे मिडियायाव नुसिनायावबो बेफोरबायदि गुबुन हारिजों थांनो मानो, थगायजानो मानो, बेफोरखौ बिमा बिफाफोरा मा सोलोंदों? बैफोरबायदि आरोना। दे जों नायग्रोना लानोसै, एनकाउन्टार खालामदों बै जिनाहारि खालामनाय लांसुनिया साथाम मुस्लिमखौ ना मा पुलिसा खाखो, जों बे निउसखौ नायग्रोना लानो दे मोननैसो नायग्रोना। स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो, आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों अननानै फोरमायहरलायदो लोगोफोर। थ' थेंक इउ स' माच। क'क्राझार, उदालगुरि, चिरां, बाक्सा, तामुलपुर, रङिया, राङापारा, तेजपुर आरो गोबां नोंथांमोना बेफोरबायदि कमेन्ट खालामनो थाखाय गोजोननाय थाबाय। आरो दिनैबो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों फोरमायहरलायदो दे लोगोफोर। जोंनि बड'लेण्डनि सेंग्रा सिख्लाफोर, आदै मादैमोन गासिबो मोजां था जाहाथे दे। भिडिअखौ शेयार खालामना हो। बेनिखायनो गासिबो बिमा बिफानो शेयार खालामना हो भिडिअखौ, आरो लाइक मोनसे खालाम, शेयार खालाम। थेंक इउ। भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय। खुलुमबाय। 20 बोसोरनि 20 जुलाइआव मोनसे गाज्रि जाथाय जानानै थांदों। सासे जोंनि बर' गथ' 10 थाखोआव फरायबाय थानाय हिनजावसाखौ साथाम लम्पटफ्रा लाव जिहाद खालामनानै थगायनानै लेंनानै लाबोनानै साथामजों लोगो नांनानै बिसोरो जिनाहारि खालामदों। बरतलानि तिनिआलि भारा न'आव। बिसोरनि मुङानो जादों नासिरुल शेख, इस्लाम आली आरो फिर महम्मद। दा बिसोरखौ जोङो खोनानो मोन्दों चिरां जिल्ला पुलिस प्रसासना एरेस्ट खालामबाय होननानै दाख्लै 15 तारिखआव, आरो सासेखौ एनकाउन्टारबो खालामबाय होननानै। खिन्थु एनकाउन्टार खालामनाया बेबायदि नङा। बेखौ एनकाउन्टार खालामदों बेखौ गावथारनांगोन। खारदों जेलाबो गावथारनांगोन। खालि आइथिङावल' बोरै एनकाउन्टार जानो? साथामनि मादाव सासेखौल' एनकाउन्टार खालामो। बेखौ जों ट्राइबेल संघआ गोख्रोङै सोंखारियो, आरो गोख्रोङै प्रसासनखौ एक्सन लानो थाखाय जोंनि
SC ST एट्रसिटि एक्ट 1989 आरो पक्सो एक्टनि धारानि गेजेरजों बिसोर साथाम कालप्रिटखौ फासि होनांगौ होननानै जों दाबि खालामो आरो बिसोरनि न'खौ बुलडुजारजों सिफायजोबनांगौ जाहाथे बिसोर बाहाय थानानै आरोबाव गाज्रि आखु मावनो मोना बेनो बिदि खालामोब्लासो इयुननि गाज्रि आखुनि मानसिफ्राबो गिनाय सोमखिखांगोन आरो माबायाव जोंनि रायजोआव मोनसे हालामाव मोनसे माबा थागोन एग्जाम्पल थागोन जाहाथे बेबायदि खालामोबा बिदिबो साजा मोनो होननानै बेखौनो जोङो गोख्रोङै चिरां जिल्ला ट्राइबेल संसदनि जानानै खावलायो प्रसासनखौ जाहाथे बेबायदि खालामो आरो इयुनाव खालामब्लावोब्ला जों दा दाबि खालामनाय बायदि बिथांमोना जाहाथे खालामो गोख्रोङै माने बिसोरखौ पानिशमेन्ट होयो बा अन द स्पट गावथारनानै बिसोरनो मोनसे साजा होयो बेखौनो बुंनानै एसेनोसै गोजोन्थों ঘটনাটো খুব দুখজনক আৰু খুব লজ্জাজনক আৰু এই ঘটনাটো লৈ পেলাই আমি আপচু হিচাপে যোৱাকালিৰ পৰাই লাগি আছোঁ আমি শুনা পোৱাৰ লগে লগে এইটো ঘটনাৰ লগত যিখিনি মানুহ ইয়াৰ লগত জড়িত আছে এই কালপ্ৰিট কেইটাক অতি সোনকালে কৰাপ্ত কৰিব লাগে আৰু ইহঁতক যিমান সোনকালে পাৰে আইনত যিখিনি ধাৰা আছে এইখিনি ধাৰাটো লগাই পেলাই ইহঁতক কঠোৰৰ পৰা কঠোৰ শাস্তি দিব লাগে বুলি আমি যোৱাকালিৰ পৰাই লাগি আছোঁ আৰু এই কথাটো আমি গম পোৱাৰ লগে লগে আমি কাজলগাঁও সদৰ থানাত গৈ আমি SSP ছাৰৰ লগত আলোচনা কৰিছোঁ আমি ঘটনাটোৰ বিষয়ে অৱগত কৰিছোঁ এই ঘটনাটো অৱগত কৰাৰ পিছত SSP ছাৰে আমাক যিখিনি সহায় কৰিছে বা যিখিনি কামত লাগি পৰিছে আমি এই কেছৰ সংক্ৰান্তত ছাৰক জনোৱাৰ 2 ঘণ্টাৰ পিছতে ছাৰে এই যিখিনি কালপ্ৰিট ইহঁতক 2 ঘণ্টাৰ ভিতৰতে তেখেতে কৰাপ্ত কৰিছে ইয়াৰ কাৰণে আমি কাজলগাঁও যিটো চিৰাং আমাৰ যিটো আৰক্ষী ছাৰ SSP ছাৰ তেখেতক আমি ধন্যবাদ দিছোঁ আগতে আৰু তেখেতৰ সন্মুখতে আমি ধন্যবাদো দি আহিছোঁ কিন্তু ইহঁতক কৰাপ্ত কৰাত আমি সুখী হৈছোঁ কিন্তু আমি এইখিনিত সন্তুষ্ট নহয় গতিকে যি ঘটনাটো দলবদ্ধ এটা জঘন্য এটা কাণ্ড কৰা হৈছে এইখিনি কাম কৰাত আমি জাতি হিচাপে এইটো আমি সহজে ল'ব বিচৰা নাই আমাৰ দাবীটো হৈছে যে এই ঘটনাটোৰ লগত যিখিনি ব্যক্তি জড়িত হৈ আছে আমি শুনামতে নাছিৰুল শেখ বুলি এজন ব্যক্তি তাই মেইন কালপ্ৰিট হয় লগতে ফিৰ মহম্মদ ধুবৰীৰ হয় এইটো আৰু লগতে হাছানুৰ হাছান এই তিনিজন ব্যক্তি এই কাণ্ডৰ লগত বা এই জঘন্য এটা কাণ্ডৰ লগত জড়িত হোৱা বুলি আমি গম পাইছোঁ ইতিমধ্যে আৰু এই তিনিটা ব্যক্তিক অতি সোনকালে আমি এটা ভাষাত ইহঁতক মানে শাস্তি দিব বিচাৰোঁ এটা ভাষাতে এইটো ফাঁচি হ'ব লাগে এটা কথা এই ফাঁচি দিয়াৰ লগত এইটো শেষ নহয় ইহঁতৰ যি ঘটনাটো ইহঁতে কৰিছে এই ঘটনাটো কোনোবা ব্যক্তিয়ে আৰু নেক্সট টাইম নকৰিব বা নহয় এইটো কোনো কেতিয়াও মানে এইবিলাক হয়তো নহয় ইয়াৰ কাৰণে এইটো ঘটনাটোৰ লগত যিখিনি মানুহ এতিয়া জড়িত হৈ আছে ইহঁতৰ ঘৰকেইটা বুলডোজাৰ চলাব লাগে আমি এইটোও বিচাৰোঁ এইখিনি কামটো কৰিলেহে আমি সন্তুষ্ট পাম আৰু এইখিনি কামটো নকৰালৈকে আমি বহি নাথাকিম আমি হয় এইটো একেবাৰে সঁচা কথা আজিৰ যুগটো ইণ্টাৰনেটৰ যুগ এতিয়া ছ'চিয়েল মিডিয়া চলি আছে ছ'চিয়েল মিডিয়াৰ থ্ৰুৱেদি এই যিকেইটা কালপ্ৰিট ছ'চিয়েল মিডিয়াৰ থ্ৰুৱেদি ইহঁতে চাটিং কৰি পেলাই এই সৰু ছোৱালী নাবালিকক মানে প্ৰলোভন কৰি পেলাই এই জঘন্য এটা কাণ্ড এইখিনিটো কৰিছে বুলি আমি গম পাইছোঁ এতিয়া এইখিনি সময়ত আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক ছ'চিয়েল মিডিয়াটো কেনেকৈ ইউজ কৰিব লাগে বা নালাগে এইটো এতিয়ালৈকে কনচিয়াছ হোৱা নাই এইখিনি কনচিয়াছ নোহোৱা সময়ত আমাৰ ছোৱালীবিলাকক বা আমাৰ বিশেষকৈ আমাৰ ট্ৰাইবেল ছোৱালী বা ট্ৰাইবেল ল'ৰাকেইটাক মানে এইবিলাক মানে জঘন্য কামবিলাকত যাবৰ কাৰণে ইহঁতে উচতনি কৰাত বিৰাট লাগি পৰি থাকে আমি এইখিনিতো পূৰা বিচাৰকৈ ক'ব পাৰে ইয়াৰ কাৰণে আমি ক'ব বিচাৰোঁ যে আমাৰ যিখিনি এতিয়া উঠি অহা ল'ৰা ছোৱালীকেইটা এতিয়া যে ছ'চিয়েল মিডিয়াৰ থ্ৰুৱেদি মানে নিজক আগুৱাই লৈ যাবৰ কাৰণে যোনে বিচাৰি আছে এইকেইটা সতৰ্ক হোৱাটো ভাল যে এইবিলাক দানৱৰূপী মানুহবিলাকৰ পৰা মানে দূৰত থকাৰ কাৰণে নিজক অলপ সতৰ্ক ৰাখি থোৱাটো ভাল এইখিনি ছ'চিয়েল মিডিয়া ইউজ কৰাত